गिबियावनो बर' एडभाइजारि इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय, लोगोसे आंनिफ्राय हामग्लायथि बावहरबाय। थांनाय 3 मार्च एबा शुक्रबार खालि जा उदालगुरि जिल्लानि सिङाव जा इनकाउन्टार जालांनाय जाथाय, बेनि सायाव आं फंनैसो सावरायनो नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिफैदों। जा उदालगुरि जिल्लानि डिसि बिथां सिदनिक सिंह, लोगोसेनो एसपि सुप्रिया दास बिथांमोना मस्ट वान्टेड सिखाव एबा दाखाथि किनाराम बसुमतारी बिथांखौ गावथारबाय होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदोंमोन। नाथाय दाखालि बावै जा निउसनि गेजेरजों फिन नुनो मोनबाय जे बाक्सा जिल्लानि जा सालबारि बिनिफ्राय डिम्बिसार मोसाहारि बिथांखौसो नंखायदायाव बिथां उदालगुरि जिल्लानि डिसि आरो एसपि बिथांमोना गावथारदों। बिथांखौ नंखायदायनि थाखाय बिथांमोना मानि जाहोनाव गावथारनो मोनखो, एबा बिथांमोनखौ सोर पारमिसन होखो जे बेफोरबायदि इनकाउन्टार खालामनो? बिथांमोना दायनिगिरिखौ हमनो हाया। बियो आसाम पुलिसनि इनसिनसियारिटि रल प्ले खालामदों। आसाम पुलिसा इनसिनसियारिटि रल प्ले खालामबाय। लोगोसेनो बियो आसाम पुलिसनि टटेलि फेलार, बेखौ बिथांमोना देखायबाय। दायो आंनिफ्राय खावलायनाय, बिटिआर सोरखारनिसिम एबा आसाम सोरखारनिसिम, बिथांखौ नंखाय दायनि थाखाय मानो गावथारखो बिनि थाखाय नायबिजिरनांगौ। बिथाङाबो माबा मोनसे रेकर्ड दंमोन नामा, माबा गाज्रि रेकर्ड दंमोन नामा? मस्ट वान्टेड किनाराम बसुमतारी बिथांखौ गावथारदों मादों, जोंहा बेजों जेबो लोब्बा गैया। दायनिगिरिया साजा मोननांगौ, नाथाय डाइरेक्टलि इनकाउन्टार जानायखौ जों मालाबाबो लुबैया। बेखौ नायबिजिरनांगोन। दायो जोबथारनायाव आं खावलायगोन, डिम्बिसार मोसाहारि बिथाङा मा सुबुंमोन? सिखावमोन ना दाखाथिमोन? बिनि सायाव नायबिजिरनांगौ। आं बेखौनो आसाम पुलिस, लोगोसेनो उदालगुरि जिल्लानि डिसि सिदनिक सिंह आरो लोगोसेनो एसपि सुप्रिया दास बिथांखौ आं गुरै खावलायहरदों। डिसि आरो एसपि आ बिटिआर सोरखारनि आखायाव, नाथाय बिटिआर सोरखारा डाइरेक्टलि पारमिसन होदों नामा डिसि आरो एसपि खौ सासे दायनिगिरिखौ गावथारनांगौ होननानै? बबे ल' आरो आयेनाव दं दायनिगिरिखौ जि डाइरेक्टलि बेफोरबायदि इनकाउन्टार खालामनांगौ होननानै? आं गोख्रों रावजों सोंखारि हरदों उदालगुरि जिल्लानि एसपि आरो डिसि बिथांखौ।
नंखाय दायनि थाखाय जोंनि बर' आइ आफा बिथांमोना जिउ गारबाय थानो गोनां जादों। बे मानि थाखाय? एग्रिमेन्टआ बिटिआर एग्रिमेन्टआ बेनि थाखायसो जादोंमोन नामा? जोबथारनायाव बे भिडिअखौ शेयार खालामगोन, लोगोसेनो आंखौ सापर्ट खालामगोन होननानै रायजो राजानिसिम आंनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।